Yes, we will give rupees 100 against one tree, and after 3 years, if the tree is there, it is growing nicely, then we will give them another 200 rupees. So that and these will all be commercial trees. So we will contribute to the environment as well as we will create a दिनैनि गोदान भिडियोआव फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडियोआनो जाहैबाय अमृत ब्रिज आन्दोलन। नोंथांमोना भिडियोआव नुबाय जानो हागौ गोबां मानसिफोरानो बे अमृत ब्रिज आन्दोलनाव दंफां गायनानै फट' एंगारदोंमोन आरो बे फट'खौ एंगारनायनि सोलाय नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ 100 रां होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। आरोबाव नोंथांमोना बे दंफांखौ 3 बोसोर जोथोन लानानै आरोबाव नोंथांमोननो गभर्नमेन्टआ 200 रां होनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो आङो आगोलनि भिडियोफोरावबो देखायबाय थादों आरो सीएमआनो गावनो बुंखादोंमोन नोंथांमोननो 100 रां होगोन। गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों बेनि रांखौ माब्ला सोगोन, हाबगोन ना हाबला, बेफोरबायदि डाउटखौ क्लियार बानायनो थाखायनो आङो दिनैनि नैबे भिडियोखौ लानानै फैब्रबनाय जाबाय। नोंथांमोना बे रांखौ मोनगोन ना मोनला आरो माब्ला मोनगोन बेनि आपडेटखौ आङो दिनैनि नैबे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोननो खिथागोन। बे अमृत ब्रिज आन्दोलननि दा मा आपडेट दङ नोंथांमोना भिडियोखौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन बे अमृत ब्रिज आन्दोलननि पर्टेलाव हाबनानै बेनि माबाफोर रां हाबनायनि आपडेट दङ नामा। नोंथाङा गिबियावनो बेनि आपडेटखौ नायनोबाथाय नोंथाङा गुगोलाव aba.assam.gov.in नोंथाङा बे पर्टेलखौ नोंथाङा सार्च खालामनांगोन। नोंथाङा बे वेबसाइटखौ नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा अमृत ब्रिज आन्दोलननि नोंथाङा नैबेयाव मोनसे वेबसाइट नुनो मोनदों। नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनांगोन आरो नोंथाङा नैबे गाहायावबो नोंथाङा बिनि गोबां नोंथाङा बिनि पर्टेलखौ नोंथाङा नुनो मोनगोन। नैबेबो बिनि मेन पर्टेलमोन। नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामबाथाय बेयो पर्टेलानो गेवा। आङो गोबां ट्राइ खालामबाय बेयो पर्टेला गेवा आरो बेनि जेबो आपडेट गैया। नोंथाङा रां मोनगोन ना मोना बेनि कुनु बेयाव मोनसेबो आपडेट गैया। गोबाव सम जालांबाय गभर्नमेन्टआ बुंदोंमोन 100 रां होनायनि बाथ्रा, बेनियाव दासिमबो 100 रां हाबनायनि कुनु आपडेट गैया। सोरबाफोर मोनबायबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट बानायबानो जाबाय। नैबेयाव बेबायदि खिथायो नैबे पर्टेलाव थुबाथाय नोंथाङा बेयाव 100 रां मोननायनि कुनु बेयाव दा नोंथांमोना बेयाव आपडेट गैया आरो खौरां गैया। नोंथाङा बे रांखौ मोनगोन ना मोना बेखौ गभर्नमेन्टआसो मिथिसिगो। नोंथाङा बेयाव नैबे पर्टेलाव फैबाबो बेनि जेबो आपडेटखौ नोंथाङा मोननाय नङा। जाय बिथांमोना दंफां गायनानै दोनदोंमोन रां मोननो सानदोंमोन 100 रां, नोंथांमोना बे रांखौ मोनगोन ना मोना बेयो गभर्नमेन्टनि आखायाव दं। बेनि कुनु आपडेट दा होआखै। नोंथांमोना दा बेनि कुनु आपडेटखौ नैबे पर्टेलाव फैबाबो नुनो मोननाय नङा। दिनैनि भिडियोखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय आरो सोरबाफोर नोंथांमोना रांखौ मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट बानायबानो जाबाय। आङो दासिमबो बेयाव रांखौ मोननो हायाखै। आंबो बेयाव दंफां गायनानै दंफां गायनायनि फट'खौ आङो बेयाव आपल'ड खालामनानै होदोंमोन, नाथाय आंनि बेंक एकाउन्टआव 100 राङा दासिमबो हाबाखै। दिनैनि भिडियोखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। माबाफोर जुदि गोदान आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो शेयार बानायगोन। दिनैनि भिडियोखौ बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।